मानसिया अर खामबाय एबसुनि मिथिङाव मानसिया अर खामबाय हनै एबसुनि दिनै सोमावसारनायाव मोनसे जाथाय जानायखौ बयबो नुदों भाइराल जागासिनो दं बे भिडिअआ बे जाहैबाय क'क्राझार जिल्लायाव जाय फ्लाइअभार दं जोंहा बे सेराव सासे मानसिया अर खामदों खोनानाय बायदिब्ला सावनानै लादों बेखौथ' दोनथ'बावबाय दा खोथाया जाहैबाय जों गोदोनिफ्रायनो सोमावसारनायखौ खोनाबोदों आरो एसेब्लाबो नुबोदों जों प्रमद बर' सारनि समावबो नुबोदों दा जों माखासे खोथा बुङोब्ला अबेनि अस्टादि देखायफैदों बेफोरबायदि एक्सेट्रा गोबां खोथा बुंनो हागौ रायनो हागौ रागा जोंनो हागौ नाथाय सोमावसारनाया बयहाबो मोन्थाय दं एस ए डेम'क्रेटिक कान्ट्रि नाथाय जोंनि सोमावसारनाया थार मारब्ला जों सिगांहाय नुबोयोमोन रेल लामा जथेनाय मेन लामा जायो जोंनि आसामावनो हाबबोनाय बेफोरखौ जथेनाय राजा लामा ब्लक खालामनाय जायखौ खालामोब्ला मा नुयोमोन माबा मोनसे पजिटिभ सोरखारनिफ्राय रायज्लायनो फैनाय मानाय नुयोमोन दा खोथाया जाहैबाय सोमावसारनाया जुदि रेल लामा होबथायोब्ला राजा लामाखौ ब्लक खालामनानै दोनोब्ला आसामाव हाबफैनाय आरो आसामनिफ्राय थांनाय गोबांथार दावराव दावसि जागोन बेफोरबायदि जायोब्ला स्टेटनिफ्राय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिसिम नांहैगोन अब्ला सोर गभर्नमेन्ट बेलाय बायद'था फैनानै रायज्लायफैनांगौ नैबेखौ दिनैनि दिनाव साननो गोनां जादों दिनै सोमावसारनो ओंखारदों नै एबसुआ सोमावसारनो अर जोंगोन जुइ जलिब होनगासिनो दङ दिपेन बर' सारनि दहायनि बुंनाय बे बाइट दा आरो बनसुआबो मैया बाइट होदों जे डिसेम्बर दानाव बिथांमोनाबो बड'लेण्डनि थाखाय सोमावसारगोन थारैनो सोमावसारनाया जोंना बर'फोरना बड'लेण्डआ मोननै जागोन नामा नै बिदिबो नुहुरो मोनथाम जागोन नामा बयनिबो मथ' बयनिबो डिमान्ड बेथ' मोनसेयानो ना अब्ला मानो गुबुन गुबुन आरो गुबुन गुबुनाबो ओरैबायदि माखासे खेथ्रआव जों डाइरेक्टलि रावखौबो बुंनो हाया नाथाय माब्रै जायो ना मावाफोरबायदि जेब्ला दै रानो ना मावा ना फिसा फिसाफ्रा जेरै दै रानबा बाब्राबो रोनावो नैबेफोरबायदि जोङो नुनो मोनो मानो ओमफ्राय दै दिमोल दङब्ला जानो लोंनो गावनि पावारा दङब्ला मानो सोमावसारनायानो मानो द्रप जायो जिरायथ'दों मानो ओंखारो खोथाफ्रा नाथाय जेब्ला गावनि पावारा गैला बायदि मोनबाय जेबो जाला बायदि मोनबाय थाखा फैसाया मालायासो जाजोबसिगोन बायदि बेफोरबायदि थांखि लानानै जेब्ला दैया राननाय बायदि जायो अब्लासो माने ओरैबायदि जानायखौ जों नुनो मोनो ना मावाफोर रोनावनाय दा सोरबा सोरबा गाज्रि मोननो हागौ बुंनायखौ नाथाय बेसो नुजागासिनो दंना नाथाय डिमान्डआथ' बयनाबो मोननांगौआ मोनसेयानोमोन अब्ला मानो आलदा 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 सोमावसारनायफ्रा नैबे बुङोब्ला गोबां खायफा दुखु मोनो लाजियो रागा जोङो नाथाय रायजोआथ' बयजोंबो नों सोरबा आफाद फरायसा आफादबाबो बैबाबो पलिटिकेल हान्जाबाबो बे साराबो ओंखारफालागासिनो ओंखारफायोबो नाथाय लिडारा बेनिफिट जाखांबा जिरायथ'नोसै होनसिगोन दोनथ'सिगोन रायजोआ गल' गथ' जादोलाय बोरै जाजेननांगौ रायजोआ अब्ला जों दिनै गाबोननि दिनावहाय नैबे खोथा बाथ्राफोरखौ बुङोब्ला खुगा सियोब्ला हारिनि दायनिगिरिनो देस्ट्रयनो माबा माबि दानो डिस्ट्रिक्ट प्रेस मिट होलायगोन नैबे आरोना थ' बुंनायफ्रा गोरोन्थि जादोंब्ला क्षमा बिखाबाय आरो फिन निमाहा बिनांगौ होननो दरखार गैया क्षमा बिखाबाय बेखिनियानो